बे जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सासे भिजनारि लिडार आरो बेफोर जिनिसखौ आगोल सरकाराव साननो हायाखैमोन जोंहासो मिटिं खालामनो मानो बिराद समयसाफोर दंमोन बेफोरखौ खालामनो सानाखैमोन बिसिडिसि अफिस बानायदोंमोन खिन्थु जानला मोनला जेरखम बायनांगौ बिदि जायाखैमोन जायनि थाखाय दिनै एसे गोबाय गिजिब्लाबो बिसिडिसि अफिस खालायदों खिन्थु दिनैहाय मानगोनां प्रमद बर' सारा जेरोखोम खालामबाय दिनै बिसिडिसि अफिसफ्रा एथ' माने लाक्जारियास एथ' समायना रोखोमै खालामदों आरो मोजां रोखोमै खालामबाय आरो दिनै बे अडिट'रियाम हल प्राय 1000सो जिरायजानाय बे अडिट'रियाम हल बेखौ दिनैहाय गुबुन गुबुन ब्लक कमिटियाव बेखौ खालामबाय जोंनावबो दिनै खालामबाय आरो दिनैहाय जेरखम सिस्टेमेटिक बानायदों बेवहाय 85,960 बेसे एमाउन्टनि बे अडिट'रियामखौ खालामनो हाबाय बेनि थाखाय आं प्रमद बर' सारखौ धन्यबाद होदों आं आसा खालामदों जोंहा मिटिं खालामनो जायगा गैयामोन दिनै मोजां मिटिं खालामनो जायगा हाबाय आरो जेरैहाय बिसिडिसि अफिसफ्राव अफिसियेलफोर जायो बाहाय जोंहा दिनै गासिबो संगठन होन गासिबो आफादफ्रानो होन बेवहाय मिटिं खालामनो हासिगोन बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बेबायदिनो बेल' नङा जोंहा बे बिटिसि ओनसोलाव गुबुन गुबुन जायगाफ्राव बायदि रोखोमै अडिट'रियाम हल जागासिनो दं मिटिंनि हल जागासिनो दं बबावबा 500 बेडेड बबावबा 1000 बेडेड बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव खालामबावदों आरो नैबेथ' ब्लक वाइसै मोनफा मोनफा कनस्टिटिउन्सियाव बानायनाय बिनि बादैबो गुबुन गुबुन जायगायाव जागासिनो दं आरो दा ओंखायनो आङो प्रमद बर' सारखौ धन्यबाद होदों बिथांनि साननायजों दिनै जोंनि गेजेराव जे सान्थि फैबाय सान्थि फैनायजों लोगोसे जोंहा डेभेलपमेन्ट जानांगौ दा डेभेलपमेन्ट जानांगौब्ला बयबो जन'गस्थिनि मानसिफोरखौ लानानै जानांगौ ओंखायनो दिनैहाय सारा गासिबो जाथिफोरनि थाखाय सिन्था खालामदों आरो 26टा जाथिनि थाखाय जेरोखोम मोनसे प्रजेक्ट बानायदों बे प्रजेक्टआ एबार जों हयथ' मावस्लाबनो हायाखिसै टाइमा खुब सर्ट खिन्थु एबार नेक्स्ट सरकारनि उनाव बे गासिबो कमप्लिटलि खामानि मावजागोन आरो बेजों बयबो जन'गस्थियानो डेभेलपमेन्ट जागोन बयबो जन'गस्थियानो रंजानाय मोनगोन बेखौ आसा खालामदों दिनै नुदों जोंनि गेजेराव आगोलनि जे दावराव दावसिमोन थांनाय 17 बोसोर जे दावराव दावसिया दिनै बे बोसोरब्रै खावसे बोसोराव सान्थि जेरावबो सान्थि हर सान जेरावखि थाङा जेखि मावा गासिबो नांलाय खमलाय गैया सान्थि दं दा ओंखायनो बयबो जन'गस्थिफ्रा दिनै बुजिबाय जे प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों सान्थि मोनबाय आरो बे प्रमद बर' सारखौनो एबार सरकाराव लाबोफिननांगौ बेखौ सानदों आरो ओंखायनो आं खावलायदों जोंनि बर'फ्राबो जाहाथे बयबो बुजियो गोदोनिखौ साननानै जों जेबो लाब गैया गोदो जानानै थांबाय हाग्रामाया 17 बोसोर सालायबाय जा मावनांगौ मावलांबाय दा गोदान रोखोमै गोदान मोनसे मिजिं लानो गोदान थांखि लानो जे प्रमद बर' सारा मावदों बेवहाय गोबां माने जोंनि भबिसत जन'गस्थि भबिसत जेनेबा इयुन जोलैफोरनि थाखाय सेंग्रा सिख्ला गोरों गोराफोर जे पलिसि लादों जे मावफुंनो थाखाय नाजादों बेखौ जुदि मावफुंनो हायोब्ला निस्सय जोंनि गेजेराव आरो समयसाबो थानाय नङा मानोना गोबाङानो साख्रि मोननो हाया साख्रियाथ' बेसेबां मोनगोन दा साख्रि मोनाब्लाबो थांनो थानाय लामाखौ जों मोननांगोन इन्डास्ट्रियानो बायदिसिना गासिबो बे जिनिसा मोननांगोन दा दिनै बेखौ जाहोनो थाखाय नाजाबाय थादों आरो बेखौ प्रजेक्ट खालामनानै दिल्लीयावबो हैबाय दिल्लीयाबो गनायथि होदों निस्सय एबार गोदान सरकार जायोब्ला बे जिनिसखौ जों मोनगोन आरो बयबो गासिबो जाथिनि सेंग्रा सिख्ला जोहोलावफोर गोरों गोराफोर बयबो बेवहाय माने बाहागो लानाय खामानि मावनो हागोन जौगाखांनायनि लामा लानो हागोन बेखौ आसा खालामदों